दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जथुम्माय गलाघाटनि बे जथुम्मा आरो दिनै 2-3-4 सानथामनि हाबाफारिनि नैथि सान दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरनायनि सिगां जोङो फुंबिलियाव आर'ज खालामबाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारियारि फिरफिलाखौ जों बिरदों उदां अख्राङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोमो गाबनि बे दाहाल थुंग्रिनि फिरफिला उदाङै बिदिनो बिरबाय बिनि सिनायथियानो जाबाय बर' हारिया जेब्लाबो उदां हारि बर' हारिया जेब्लाबो गोथां हारि आरो बर' हारिया गावनि सिनायथि बे आत्म परिचयखौ लानानै बर' हारिनि रैखाथि आरो बर' हारिनि थामोनथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोदों आरो बे सिनायथि रैखाथि आरो थामोनथानि थाखायनो गोलाव समाव बर' हारिखौ दमन खालामनाय नासयनाय नाख्रेबनाय बन्चित खालामनायनि थाखाय आलादा रायजोनि बड'लेण्ड संकष्ट सदियानि आन्दलन जालांबाय दिनै नीलाचल मोनसे जोङो जि मोनथाय मोनसे ओनसोल दानायनि थाखाय जों आन्दलन खालामबाय कार्बि आंलंनि बर'फोरनि बर' कसारिनि हिलनि थाखाय राजनितिक बिदाखौ लानानै जों आन्दलन खालामबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आदर्श सान्थौ सान्थि जि फिलसफि दङ गेरेमसा बर' माहारि दानाय मास्टार देस दानाय बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनांगौ खौसेनि गेजेरजों सोमावसारनांगौ आरो बिनि गेजेरजों दिनै बिएसि गोरोबथा बिटिसि गोरोबथा 2020 सनाव बिटिआर गोरोबथा एफसिनि सोमावसारनाय बिएससिनि सोमावसारनाय एनडिपिनि सोमावसारनाय गणतान्त्रिक आरो हाथियार सोमावसारनायनि गेजेरजों शान्ति आरो गोजोननि मोनसे परिबेस मोनबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो साफा साफा गेरेमसा बर' माहारि दानायनि साफा साफा सैनिक हिसाबै केडार हिसाबै जों दिनै समायखिरा लायो बर' हारिखौ सिबिनायनि थाखाय बर' हारिखौ दानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिफ्राय लानानै जिल्ला दख'रा जों साफ्रोमबो जोङो निष्ठाबानै खुनु जोङो बेबायदि माने खुनु कारनाव खम खालायालासे हारि सिबिनायनि थाखाय जों गावखौनो बावसोमदों दिनै जों समायखिरा लादों बर' हारिखौ गोदान महर होनांगौनि थाखाय बिश्वनि जौगानाय हारिफोरजों फेर फाथिनानै थांना थानांगौनि थाखाय भारतनि जौगानाय हारिफोरजों फेर फाथिना थांना थानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ आबुं मोनसे जावरिखांनायनि गेजेरजों दानायनि थाखाय जों खेबसेबाव समायखिरा लादों आरो बे बिथिङाव सोलोंथाइखौ बिथा खालामनानै बर' बिजों आरो गुन गोनां सोलोंथाइनि मोनसे सोमावसारनाय बिनि थाखाय जोङो थांखि लागोन आरो बिनि गेजेरजों बर' बिजों थांना थानायनि थाखाय जोङो खामानि मावगोन बिटिआर गोजोन गोरोबथानि जिखिनि दफाया मावफुंजाबाय भारत सरकारनि गाहाय मन्त्रि नखर मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' कसारिनि चिफ मिनिस्टार बसुमतारी एनडिपिनि आन्दलनाव बाहागो लानाय इउडिपिअनि आन्दलनाव बाहागो लानाय जायफोर खालामग्रा बे आफादफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर गासैखौबो जोङो धन्यबाद बावदों लोगोसेनो बे गोरोबथायाव दिनै बिटिआरनि सिमा बारायनाया 23 खानल' जादों आद्रा थानाय गामिया सोसनजानांगोन हा हुनि जेंनाया जोबनांगोन लोगोसेनो बिटिआरनि संकष्टनिफ्राय गहपुर सिमलिगुरिसिमनि सिमाया आबुं जानानै समस्ति दानाय आद्रा जिखिनि दफाफोर आखरे आखरे मावफुंनांगौ दंबावो बर' कसारि काउन्सिलनि गामि थिसननाय समस्ति दानाय आरो लोगोसे बिसायख'थि खुंनाय बे दासिमबो जायाखै बेखौ मावफुंनांगौ दंबावो कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटिनि मर्यादा होनांगौ बे आद्रा जानानै दङ बे बिथिङाव आद्रा थानाय दफाफोरखौ भारत सरकारा मोजाङै रोखायै आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय दाबि दैखाङो आरो दाबि दैखांनायनि गेजेरजों गोख्रैनो राजखान्थियारि मोनसे पदक्षेप इनिसियेटिभ पलिटिकेल इनिसियेटिभ लानानै 2 बोसोर जिहेतु दफाया जाबाय रेकर्ड खालामनाया 2 बोसोर जाबाय आरो बिनि दफाफोरखौ मावफुंनांगौ बे बेलायाव जोङो भारत सरकार आसाम सरकार गासैखौबो जोङो दिनैनि जथुम्मानि गेजेरजों खावलायबाय आरो फैबाय थानाय समाव एनडिपिनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा जिहेतु जेलाव दङ आरो बे जेलाव थानाय बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौ गोख्रैनो लांदां अख्राङाव लाबोनानै पार्मानेन्ट सिट गायसननायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावलांदों लोगोसे आसाम नागालेण्ड बर्डार बेयाव जि हिरिम्बा नोगोर माने बर'नि मोनसे बायखोन्दा नेरसोन डिमापुर राजाबारियाव दङ बे जथुम्मानि साखाथियावनो कासमारि दङ नागालेण्डनि नागा हाजो आरो बे लांदां बे हायेन ओनसोलाव बर'फ्रा रायजो जानानै दङ बे गोजोन आरो बे शान्तिनि बे ओनसोलखौ जाहाथे आसाम नागालेण्ड बर्डाराव मोनसे गोजोनथाव खौरां
क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड शोरूमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।